खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जेरैबो जेथिंबो सोरगिदिं दैबाना गोथै देहाखौ फबनो आरो सावनो थाखायबो जायगा गैयै जायनि थाखाय दैयावनो फोजावहरनो गोनां जादों बेनिख्रुइ आरो मा दुखुनांथावसिन थासारि दंबावो गोथैसालियावबो दै लोमजोबनायनि थाखाय मरिगाव जिल्लानि अनिल बसुमतारीनि गोथै देहाखौ दैयावनो फोजावहरनो गोनां जादों मरिगाव जिल्लानि सनादुबानि बेन्दोंआव थानाय बरसिबान्दा गामिनि नागिराम बसुमतारीनि फिसाज्ला अनिल बसुमतारीया गोलाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दंमोन बिथाङा दा बे बुहुमाव गैलिया नाथाय जुब जुब अखा हानायनि थाखाय जेरैथिंबो जेथिंबो दैबाना जानायनि जाहोनाव अनिल बसुमतारीनि गोथै देहाखौ फबनो एबा सावनो थाखायनो राहा गैया बिनि थाखायनो समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदाय होनानै अनिल बसुमतारीनि गोथै देहाखौ थालिर बिफांनि दिङा बानायनानै फोजावहरनो गोनां जादों मख'नो गोनां दि अनिल बसुमतारीया भारतीय रौनिया हान्जानिफ्राय आजिरा मोननाय सासे जवानमोन क'क्राझारनि बाटारमारियाव थानाय 36 बिघा बरफफोरनि हायाव डिसिनि इन्टिग्रेटेड सार्किट हाउस लुनो थाखाय बिटिसि सरकारा एनअसि होदों फिन 36 बिघा बरफफोरनि हाखौ आसाम सरकारा सेनो नागिरनायखौ लानानै रायजो राजाफ्रा खुद्रि सारफिनबावदों जायनाखि बर'फोरनि हाखौ सेनानै डिसिनि बांला लुनो थाखाय सरकारा जेबो थांखि लायाखै होननानै प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन आरो बिटिसि सरकारनिफ्राय एनअसि होआखै होननानै बुंथिदोंमोन नाथाय बेनि उनावबो रायजो राजाफ्रा मानो खुद्रि सारबावनो गोनां जाखो रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदों दि बर'फोरनि हाखौ सेनानै डिसिनि इन्टिग्रेटेड सार्किट हाउस लुनो थाखाय सरकारा जेबो थांखि लायाखै होननानै प्रमद बर' बुंनाय रावा नंखाय आरो प्रमद बर'आ बेबायदि राव बाहायनानै गाज्रिसिन खामानि मावदों आरो प्रमद बर'आ सासे मानिजाथाव चिफ नङा मानोना 36 बिघा हायाव डिसिनि मावख' लुनो थाखाय बिटिसि सरकारा एनअसि होदों एबा गनायथि होदों आरो बे एनअसिखौ डिसिनि मावख'निफ्रायनो रायजो राजाफ्रा दिहुननानै लाबोबाय होननानै खुद्रि सारदों आरो बे खामानियाव बिटिसिनि माखासे दैदेनगिरिफोरनिनो आखाइ दं होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा बेनि अनगायैबो बाटारमारियाव थानाय बरफफोरनि हाखौ 1 इन्सिबो एंगारनाय जानाय नङा नांगौबा रायजो राजाफोरखौ बेयावनो गावथारजोबथों होननानैबो बुंथिबावो लोगोसे जायनाखि बिटिआर सरकारा साख्रिबो होनो हायाखै बेबायदियाव हाखौ सेयोबा मा मावगोन आरो बबेयाव थागोन होननानैबो खुद्रि सारो बिथांमोनहा बेनि अनगायैबो बिटिसि सरकारा हानि पाट्टा होनायनि खोथा होदोंमोन नाथाय हानि पाट्टाखौबो होआखै होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा बबाव दं नों आफा जेरावबो नागिरबाय नाथाय मोननो हायाखै रागा जोंनाय मिथिंगा बिमाया आसामाव गोबां सिलिंखार खालामबाय दै बाना जानायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जाबाय फिन सासे बर' सुबुंखौ दैयाव गोजावलांनायनि सन्देह खालामदों बे दुखुनांथाव जाथाया चिरां जिल्ला बिजनी आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय अदालगुरियाव जादों अदालगुरिनि जेबेश्वर बर' बिथांखौ माख्रा दैमाजों बुखारलांजानायनि सन्देह खालामदों जाथायनि सायाव नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जेबेश्वर बर' बिथाङा फुंनि समाव दै बारनानै मोसौ खाहैदोंमोन बेनि उनाव फुंनि समाव हाथायाव थांदोंमोन हाथायनिफ्राय फैनायनि उनाव मोसौखौ लायनो थाखाय ओंखारलांनायनि उननिफ्रायनो न' फारसे फैफिनाखै फोरमायथिनाय बायदिब्ला जाय समाव जेबेश्वर बर' बिथाङा मोसौ लायनो थांदोंमोन बे समाव दैमाया देरबायमोन बेनिखायनो दैजोंनो बुखारलांजानायनि सन्देह खालामदों बेनि अनगायैबो दैमानि सेराव जेबेश्वर बर'नि गाननाय जोमनाय सिजों लोगोसे सेन्देलबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों जेबेश्वर बर'खौ दैजों बुखारलांजानायनि सन्देह खालामनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा नावजोंबो नागिरदोंमोन नाथाय दासिमबो मोननो हायाखै जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों जेबेश्वर बर'नि फिसाजोजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा जेबेश्वर बर' बिथांनि अनगायैबो 52 बोसोर बैसोनि साइलेन बसुमतारी बिथाङाबो गोबारै बोहैनाय दैजों बुखारलांजानानै जिउ खोमानो गोनां जादों चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय दैसुमजिरा गामिनि थागिबि 52 बोसोर बैसोनि साइलेन बसुमतारी बिथाङा नखरनि जाग्रा मुवा लायनो थाखाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय माख्रानि दालाय दैखौ बारस'नो नाजादोंमोन बेयावनो दैनि दाहारजों बुखारलांजानानै थैनो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों गंसे फरायसालिनि सा 38 फरायसाफोरा हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनो हायाखै साननैसो सिगां फोसावनाय हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआव कामरुपनि कारारा हायार सेकेन्डारि स्कुलनि गासै सा 38 फरायसाफोरानो फेल जानाया सोमोनांहोदों फरायसाफोरा फेल मार्क्स मोननायनि थाखाय फेल जायाखै गुबैयै फोरोंगिरिनि गोरोन्थिनि थाखायनो फेल जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला सा 38 फरायसाफोरनि प्रेक्टिकेलनि नाम्बारखौ फोरोंगिरिया दैथायहराखै जायनि थाखाय फरायसाफोरनि प्रेक्टिकेल आनजादनि मार्कआ दाजाब जायाखै आरो फरायसाफोरा फेल जानो गोनां जादों
फोरोंगिरि आरो फरायसालिनि बेबायदि खामानिखौ लानानै साननो गोनां जादों मानोना बिथांमोनहा फरायसाफोरनि इयुनखौ जेबो सानाखै जायखौ लानानै फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा बिफाफोराबो गिखांदों फोरोंगिरिफोरनि गोरोन्थिनि थाखायनो गंसे फरायसालिनिफ्रायनो गासैबो फरायसाफ्रा फेल जानांनायनि सायाव मा राहा लागोन बेनि सायाव दासिमबो जेबो थांखि लाथ'वाखै 36 बिघा बर'फोरनि हाखौ आसाम सोरखारा सेनो नागिरनायनि हेंथायै रायजो राजाफोरजों लोगोसे गसंफादों सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङाबो डिसि अफिसनिफ्राय एनअसि दिहुननानै लाबोनायनि सायाव सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङा फोरमायथिदों दि बिथांमोनहा जयैनो क'क्राझार डिसि आरो एसडिसि मावख'निफ्राय एनअसिखौ दिहुननानै लाबोदों रेकर्डनि बायदिब्ला बिटिसि सोरखारा थांनाय 2021 मायथाइनि 3 सेप्तेम्बरावनो बाथारमारि गामिनि 36 बिघा हाखौ दानख'नानै डिसि अफिसनो गथायनो थाखाय एनअसि हरदों आरो 2021 मायथाइनिनो 1 नभेम्बर दानाव बाथारमारि गामिनिनो 5 बिघा हाखौ दानख'नो थाखाय एनअसि हरदों नाथाय प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांमोनहा बर'नि हाखौ सेनानै मावखुलि लुनायनि जेबो थांखि गैया आरो बिटिसि सोरखारा एनअसि हराखै होनानै रायजो राजा आइ आफाफोरखौ थगायबोदों होननानै बुंथियो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया बिनि अनगायैबो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङा फोरमायथिबावदों दि हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि सोरखार आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बर' हारि आरो बड'लेण्डखौ फोजोबस्रांनो थाखाय सोलो खालामबोदों बिनि बिदिन्थि महरै गुवाहाटीनि बरबारि आरो गरचक मोननै जायगायाव बर'फोरखौ होस्रांदों आरो न' बां सिफायनानै सम्पति खहा खालामदों बेनि उनाव दा बिटिसिनि बाथारमारि जेराव गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरा रायजो जाबोदों बे हाखौ सेनो नाजादों आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा बेबायदि गाज्रि पलिसि लानायनि हेंथायैनो गुवाहाटी हाइकर्टआवबो PIL फाइल खालामनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया बेनि अनगायैबो बिटिआरनि मोनबा जिल्लानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नेपालिफोरखौ गरखा मुं होनानै प्रटेक्टेड क्लास महरै थानो गनायथि होनो थाखाय प्रमद बर'आ आसाम सोरखारनो एनअसि हरदों जायनि थाखाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोर जायफोर ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानो गनायथि गैया बिसोरनोबो डिसिआ हानि पाट्टा होगासिनो दं आरो बेफोर गासैबो बिटिसिनि मोन 16 डिपार्टमेन्टनि गोहोखौ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया डिसिनो हरनायनि थाखायनो जानो मोन्दों जेराव मोन 16 डिपार्टमेन्टनि मादाव लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टबो दं होननानै फोरमायथियो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया डान्स इन्डिया डान्स लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानो हानाय नवजित नार्जारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझाराव बरायदों आरो बिथांनो मान बावदों क'क्राझाराव मान बावनानै बरायनायनि अनगायैबो गलाघाटसिम नवजित नार्जारिनि न'सिम दाब दाब जायगायाव नवजित नार्जारिखौ बरायदों बेबायदियैनो चिरां जिल्ला बिजनि दख'रा एबसु बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ बिजनि दख'रा आइजो अनसाय आफाद लोगोसे रायजो राजा जथायै दलहापारा टलगेटआव नवजित नार्जारि बिथांखौ बरायदों आरो मान बावदों नवजित नार्जारिनि देरहासारनाया बर'फोरनि थाखाय गेदेर देरहासारनाय आरो बिथांनि गेजेरजोंनो बर'फ्रा नेशनेल लेभेलाव सिनायथि मोननो हादों आरो ओनसोलाबो मुं मोननो हादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादा नवजित नार्जारिखौ बरायनायनि अनगायैबो UPPL दोलोनिफ्राय 1,01,000 रांनि चेक गथायदों आरो बिटिसि सोरखारनिफ्राय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था फोसावदों EM रन्जित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि बर'नि हारिमु सिबिनायनि थाखायनो बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ नवजित नार्जारिनो होनाय जागोन आरो बे बान्थानि गेजेरजोंनो 3 लाख रां होनाय जागोन जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ बर' हारिमु सिबिग्राफोरनो बोसोरफ्रोमबो बिटिसि सोरखारा होलांगोन होननानैबो फोरमायथिदों EM रन्जित बसुमतारी बिथाङा लोगोसे DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बर'नि फिसा देरहासारनो हानायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों EM रन्जित बसुमतारिया आरो बिथाङा बुंथिबावदों दि बर' हारिया गियानि गुनि दावहारु आरो गोहोगोरा हारि बियो नवजित नार्जारिनि गेजेरजोंल' फोरमान जायाखै जारिमिनावनो दंखायो आरो बर' हारिया जेनग्रा हारि नङा बियो नवजित नार्जारिनि मावबिदिन्थिनि गेजेरजों फोरमान जाबाय होननानै बुंथियो EM रन्जित बसुमतारी बिथाङा रासिया आरो इउक्रेन हादरनि गेजेराव दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै थांनाय फेब्रुवारि दाननिफ्रायनो मोननै हादरनि गेजेराव दावहा जानायाव मोननैबो हादरनिफ्राय गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय लोगोसे गोबां सम्पतिबो खहा जाबाय थेवबो दासिमबो दावहाया जोबनानै थाङाखै फिन रासियाया इउक्रेन हादराव मिसाइलजों गाग्लोबदों 2,000 पाउन्डनि मिसाइलजों इउक्रेन हादरनि क्रेमेनचुक सिटियाव थानाय गंसे शपिं मलाव गाग्लोबदों जेराव गोबां सुबुं अनजिमा थुबुर जानानै दंमोन जायनि थाखाय रासियानि गाग्लोबनायजों सा 18नि जिउ खहा जादों सा 59 जोखोम जादों आरो सा 36 गोमानानै थानायनि रिपर्टखौ मोन्दों इउक्रेननि प्रेसिडेन्ट जेलेन्स्किया बे रासियानि गाग्लोबनायखौ उदखारिफोरनि गाग्लोबनाय होननानै सोंखारिदों बिथांनि अनगायैबो
वेस्टार्न कान्ट्रिसफोराबो रासियानि बे गाग्लोबनायखौ गिख्रंथाव आरो अन्थाइ बिखा अननाय गैयै गाग्लोबनाय जेराव सरासनस्रा सुबुंफोरखौ थांखिनानै गाग्लोबनाय जादों होननानै सोंखारिदों आरो बे दावहाखौ फोजोबनो थाखायबो खावलायदों। बेराफारसेथिं बे गाग्लोबनायनि सायाव रासियानि फरेन मिनिस्टारा बुंथिदों दि वेस्टार्न कान्ट्रिसफोरा इउक्रेन हादरनो हाथियार हरबाय थानायनि थाखायनो दावहाया गोलाव जादों आरो इउक्रेननि हाथियारनि दिप'खौ फोजोबस्रांनो थाखायनो मिसाइलजों गाग्लोबनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।